खुलुमबाय बर' खौरां इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ सारअन्थाइ गावनायजों सासे जोलुर गेलेगिरिनि जिउ खहा। मिथिनाय बादिब्ला जोलुर गेलेफुबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावनानै जिउ खोमानो गोनां जादों। मोनसे लाइभ जोलुर गेलेबाय थानाय समावनो हरखाब बे जाथाया जादों होनना खौरां मोननाय जादों। थांनाय 10 फेब्रुआरियाव एफसी बानडुं आरो एफबीसी सोबांनि गेजेराव मोनसे फ्रेन्डलि जोलुर बादायलायनाया जादोंमोन। बे जोलुर बादायलायनायखौ इन्डोनेसियानि सिलिवां स्टेडियामआव बादायलायनाय जादोंमोन होनना मिथिदों आरो सारअन्थाइ गावजानाय जोलुर गेलेगिरिखौ देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो लामा ससेयाव जिउ गोमादों होनना खौरां मोननाय जादों। रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नांगौनि खामानिखौ जों मावगासिनो दं। बे खोथाखौ बिटिआरनि सीएम बिथाङा मैया गसाइगावनि गान्धीनगराव इउपिपिएलनि मोनसे जयनिं हाबाफारियाव मिडियानि सिगाङाव बुंथिनानै होदों। एनडीएफबीनि गायसनगिरि आरो बिटिआर एकरनि सासे सागानगिरि रन्जन दैमारि बिथाङा दासिम जेलाव थाबाय थानांनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय मैया गसाइगावनि जयनिं हाबाफारियाव बिथाङा बुंदों दि बिटिआर सरकारा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बख'नो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायगासिनो। खम समनि गेजेराव जोंनि बर' रायजो राजाफोरा रन्जन दैमारिखौ थाबैनो नुनो मोनसिगोन आरो बिथाङाबो हारि अनफावरि, हारिनि थाखाय थैनाय-थांनायनि खामानि मावग्रा सासे राफोद दैदेनगिरि। थाबैनो बिथाङा उदां अख्राङाव फैना जोंनि रायजो राजानि जौगानायनि खामानि मावफैगोन होनना बिथां प्रमद बर'आ बुंथिदों। एनएलएफबिनि सा 3 दैदेनगिरिफोरा उदालगुरि एसपिनि मावख'आव गावसोरखौ गथायनानै लाहैबाय। बर' हारिनि रैखाथिनि खामानि मावलांनो आरो एनडीएफबिनि गायसनगिरि बिथां टी.आर. नावलाखौ जेलनिफ्राय उदां खालामनो आरो आलादा रायजो सोरजिनायनि सिमां लानानै जोनोम मोननाय आफादा दिनै गोबां जेंना-जेंसिजों भुगिनांनायखौ जों नुनो मोनदों। हाथियार नागारनानै सरकारजों सावरायनो जिरायथ'नाय एनएलएफबिआ दिनैसिम सरकारजों सावरायनो गोबां खोथा दंबावो आरो बिथांमोना गावसोरनि दाबिखौ मोनफुंनो हायाखै होनना मिथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला उदालगुरि एसपिनि मावख'आव गावसोरखौ गथायनानै होनाय सा 3 दैदेनगिरिफोरनि मुङा डब्लिउ खोरोमखां, बि दाहार आरो बि सावलुन होनना मिथिनो मोनदों आरो बिथांमोना बुंथिना होनाय बादिब्ला आफादनि सेंग्राफोरनि इयुनखौ नायनानै आरो माखासे गोनांथार उसुबिदानि थाखाय गावसोरखौ गथायनो गोनां जादों आरो एनएलएफबि आफादा गावजों गाव गोरोबलायनाय गैयैखौबो बुंथिनानै होदों। बिथांमोना ओइचएस आनजाद आरो मेट्रिक आनजादखौ नोजोर होनानै क'क्राझाराव 144 धारा फोसावदों। मख'नाय जायोदि 12 फेब्रुआरिनिफ्राय ओइचएस आनजादा जागायनानै फैगौ 13 मार्चसिम सोलिगोन आरो मेट्रिक आनजादा फैगौ 16 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै 4 मार्चसिम सोलिगोन। बे आनजादफोरखौ गोजोनै गोजोन फोजोबनो थाखाय नोजोर होनानै क'क्राझार जिल्ला खुंथायआ क'क्राझाराव 144 धाराखौ आनजादनि थाखाय फोसावबाय। बेनिखायनो आनजाद होनायनि 100 मिटारनि जानथायनि सिङाव सा 5 एबा बिनि बांसिन सुबुं थुबुर जानो मोननाय नङा आरो 100 मिटारनि सिङाव दखान गला दंब्ला बेखौ रेहाय होनाय जागोन आरो मख'नो गोनांदि आनजाद सोलिफुबाय थानाय समाव गोसायै माइक आरो साउन्ड बक्स दामनायखौ बन्द फोसावदों। गसाइगावनि गान्धीनगराव इउपिपिएलनि जयनिं हाबाफारि सराइबिल आरो गुमा ब्लकनि बानजायनायाव मैया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिया खुंफुंजायो। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ देरहासार खालामनो लोब लोब सुबुंफोरा बाहागो लाफैदों आरो इउपिपिएलनि नियम निति आरो मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै गोबां सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों होनना मिथिनो मोनदों आरो बे हाबाफारियाव बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों आरो बिथां प्रमद बर'आ बे हाबाफारियाव बुंथिदों दि जोंनि इउपिपिएल हान्जानि सरकार सालायनायखौ नुनानै रायजोफोरा गोजोननाय मोनदों जे जों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोजां थासारिखौ मोननो हाबाय। रायजो राजाफोरा जेखौ लुबैदोंमोन जोंनि सरकारा दिनै सुफुंना होनो हाबाय। खेबथाम बिपिएफनो भट होनानै सरकार खालामनानै बिटिसिनि रायजो राजाफ्रा गोजोननायखौ मोननो हायाखैमोन, रैखाथिबो मोननो हायाखैमोन। नाथाय खेबसेल' जोङो भट होनानै जोंखौ सरकार खालामनानै बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनबाय, मोजां थासारि मोनबाय आरो गोबां रोखोमनि जौगानायखौ मोननो हाबाय। बेखौ नुनानै दिनै गोबां रोजा रोजा रायजोफोरा जोंखौ मदद होनो फैदों। दिनैबो बेयाव 3,000निबो बांसिन जयनिं जाफैबाय होननानै बिथां प्रमद बर'आ बुंथिनानै होदों।
भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।